खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान खौरांनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ रौतायाव 300निबो बांसिन सुबुंफोरा UPPL दोलोआव जयेन जादों। 40 नं रौता बियाबनि दलाखाथि बर' बाजार प्राइमारि UPPL दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि खुंदों। हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत्सर गयारीनि बाहागो लानायाव BPF, कंग्रेस आरो JSP दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव गोबां सुबुंफोरा जयेन जाफैदों। गासै 300निबो बांसिन सुबुंफोरा बर' बाजारनि रुरेल मडेल लाइब्रेरि न'आव खुंनाय जयनिं हाबाफारिनि गेजेरजों जयेन जायो। जयेन जानाय सुबुंफोरा UPPL दोलोनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै जयेन जाफैदों होननानै बुङो मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत्सर गयारीआ। नैथि खौराङाव दङ रनज पेगुआ बुङो दि बावैसो सानफोराव चिराङाव गोबां मावथांखिफोर नुनो मोनगोन। शुक्रबाराव बेखेवनाय हाबाफारियाव बिबुंथि लाखिनाय ट्राइबेल बिफाननि केबिनेट मन्थ्रि रनज पेगुआ फोरमायनाय बायदिब्ला चिरां जिल्लायाव फैबाय थानाय बोसोरफोराव गोनांथार बिथायारि सानजथाय जौगाथायनि थाखाय साखा-फारा। पेगुआ जिल्लानि गोख्रै जौगाथायनि थाखाय गावनि गोसो गुदुं जानायखौ फोरमायदोंमोन आरो ओनसोलाव बेनि गोनांथिखौ दिन्थिदोंमोन। ट्राइबेल एफायार्सनि सोमोन्दो थानाय 275 दफानि सिङाव सापागुरियाव हादोरसा सोरखारजों गनायथि होजानाय 2 कौटि रां बाहायनानै मोनसे ट्राइबेल रेस्ट हाउस लुफुंगोन होननानै पेगुआ फोसावो। पेगुआ चिराङाव सोलोंथायारि बिथायारि सानजथायखौ जौगाहोनायनि बिथांखिनि सायावबो नोजोर होदोंमोन आरो फोसावदोंमोन दि खासिक'त्रायाव गोजौसिन गेजेर फरायसालिखौ आबुङै फोसाबफिननाय फसंथानाव सोलायनो थाखाय सा-सानजा जर'खा लुथायारि सानजथाय जौगाथाय NESID बिथांखिनि सिङाव 8 कौटि रां राननाय जादों। आं फैबाय थानाय समाव फरायसालि बिल्डिंनि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लागोन होनना बिथाङा बुंबावदों। मोनसे मुंदांखा माइक्रब्लगिं प्लेटफर्मावबो मोनसे पस्टआव पेगुआ शेयार खालामो दि चिरांनि बामुनगावनि बिराजहरायाव गंनै RCC दालां बेखेवदों। बे दालांआ फोनांजाबनायखौ बांहोगोन, सुंज्रोबखौ बांहोगोन आरो रांखान्थियारि जौगानायाव मदद होगोन, जाय ओनसोलारि जौगाथायनि थाखाय जोंनि रादायखौ दिन्थियो। सोलोंथाइ खोन्दोनि जेंनाफोरखौबो बिबुंसार होनानै पेगुआ बुंदोंमोन दि फ्राय 1500 फोरोंगिरिफोरनि थिसननाय बिखान्थिया जोबनायनि लामायाव। बिथाङा रोखा खालामदोंमोन दि बे बिखान्थिखौ रायजो सरकारनि अनगायै BTC खुंथायआ नायदिङो। थामथि खौराङाव दङ गुवाहाटीआव नारसिननाय स्मार्ट मिटारखौ लानानै हेंथा सोमावसारनाय। OPPNआ आबुङै बोखारफिननो दाबि दैखांदों। इउनाइटेड बेरेखा फ'रामआ शुक्रबारनि फुङाव गुवाहाटीनि पल्टन बाजाराव बिजुली भवननि मोखाङाव रायजोआव स्मार्ट मिटारखौ आबुङै बोखारनायनि दाबिजों सोमावसारदोंमोन। फ'रामआ आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेड APDCLनि मासिगिरिनो गांसे गोसोखां बिलाइ गथायदोंमोन, जाय गासै रायजोआव प्रिपेड स्मार्ट मिटार फसंथानफोरखौ थाबैनो दोनथ'नो आरो उलथायनो खावलायदोंमोन। फ'रामआ बेखौ नोजोर होदोंमोन दि प्रिपेड स्मार्ट मिटारनि थाखाय गिबि बिथांखिया सोरखारि मावख'फोर, ब्लक थाखो आरो गोजौनि फसंथानफोरजों लोगोसे दारिमिनारि आरो फालांगियारि बाहायगिरिफोरनि सायाव नोजोर होदोंमोन। बबेखानि रायजो सरकारा नखरारि बाहायगिरिफोरनि गेजेराव गोख्रोङै प्रिपेड स्मार्ट मिटार फज'दोंमोन, जाय गुबै सानथांखिनि बाहागो नङामोन। APDCLजों बुथुमजानाय खाजोनानि 80% सोरखारि आफादफोर, दारिमिन आरो फालांगियारि फसंथानफोरनिफ्राय फैयो, बबेखानि 20% नखरारि बाहायगिरिफोरजों बिहोमा होजायो। बिदि जासेयावबो सोरखारा गोजौ खाजोना दिहुनग्रा फसंथानफोराव गोसो होनायनि अनगायै नखरारि बाहायगिरिफोरनि थाखाय प्रिपेड मिटार फज'नायखौ गोनांथि होदों। बेयो बिखान्थिनि रोखाथि आरो बेयाव थाफानाय थिरांथा लानायनि बागै गोब्राब जिंगा सिखांदों, फ'रामआ गावनि गोसोखां बिलाइयाव बुंदोंमोन। फ'रामआ बेखौबो अजद होदोंमोन दि गोबां बाहायगिरिफोरा गोरोन्थि गोनां मिटार रिडिंनि फोरमायथि होदों, जायनि जाहोनाव गोबां बिल फैदों। गोबां जाथायफोराव बाहायगिरिफोरा बिसोरनि बाहायनायनि रोखोमाव जेबो मख'जाथाव सोलायनाय गैयाब्लाबो गावसोरनि मोब्लिबनि बिलफोरखौ प्रिपेड स्मार्ट मिटार फज'नायनि उनाव 2 गुन एबा 3 गुनबो नुनो मोनदों, गोसोखां बिलाइयाव बुंनाय जादों।
परामाद न'फोराव प्रिपेड मिटार फज'नायफोरखौ थाबैनो बन्द' खालामनाय, थाखानाय फसंथानफोरखौ उलथायनाय, सरकार दारिमिनारि आरो फालांगियारि फसंथानफोरखौ गोनांथि होनाय, फज'नाय बिखान्थिनि मोनसे रोखा नायबिजिरनाय आरो गोरोन्थि गोनां मिटार आरो बांद्रायनाय बिलफोरनि सायाव मोनसे उदां नायबिजिरनायनि दाबि दैखांदोंमोन। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय भुपेन कुमार बरा, आसाम जातीय परिषदनि गाहाय लुरिनज्यति गगৈ, आसाम आयेन आफादाव बेरेखा हान्जानि दैदेनगिरि देबब्रत शइकिया आरो राज्य सभानि MP अजित भुयान मोनहा गाहाय दैदेनगिरिफोरनि गेजेराव दंमोन, जाय हेंथा दिन्थिफुंनायाव बाहागो लादोंमोन। बेरेखा हान्जानि दैदेनगिरि देबब्रत शइकियाया बुंदोंमोन दि स्मार्ट मिटारनि बागै रायजो सरकारनिफ्राय फिननाय बिनो थाखाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनो गांसे लाइजाम दैथायहरनाय जादोंमोन, नाथाय दिनैसिम जेबो फिननाय मोनाखै। ब्रैथि खौरांआव दङ त्रिपुरानि सासे सुबुंखौ खावनानै न'आव फैफिनबाय। त्रिपुरानि सासे 32 बोसोर बैसोनि सुबुं, जायखौ बांलादेशआव खावनानै लांनाय जादोंमोन, बांलादेशनि बिबानगिरिफोरा रैखा खालामदोंमोन आरो शुक्रबाराव गावनि नखरजों लोगो मोनफिनदोंमोन। खोला त्रिपुरा जिल्लानि बेलनियानि थागिरि चैलाप्रु मग मुंनि सुबुङा मुहुरी घाट हा कास्टम स्टेशननि गेजेरजों गासैबो आयेनारि प्रट'कलखौ मानिनानै 13 सेप्तेम्बर खालि बांलादेशआव हाबफैदोंमोन। बबेखानि बिथांनि रैखाथियै फैफिननाया गोबाव जादोंमोन जेब्ला बिथाङा 18 सेप्तेम्बराव थिखानाय बायदि सिमायाव नुजाथिनो हायाखैमोन। गावनि आनजादखौ गोसोखांनानै चैलाप्रुआ बुंदोंमोन, आं 13 सेप्तेम्बराव बांलादेश थांदोंमोन आरो 4 एबा 5 सानसिम चटगांवआव थादोंमोन। 18 सेप्तेम्बर खालि न'आव फैफिननांगौमोन, नाथाय सिउरा बाजाराव जाग्रा आदारनि थाखाय थाथ'नाय समाव दुथांफोरनि मोनसे हानजाया आंखौ खावदोंमोन। मगआ फोथायो दि लांखारग्राफोरा गावनि बिसिजों मोनसे भिडिअ' कलनि समाव गावनि बिमा रावाव रायज्लायनायखौ खोनासंनायनि उनाव बिथांखौ नोजोर होदोंमोन। बेखौ हमदांनो हादोंमोन दि बियो सासे भारतारि नोगोरारिमोन। चैलाप्रुआ आरोबाव बुंदोंमोन, मोनाबिलिनि 6:30 रिंगासोआव जेब्ला आं गंसे CNG अट' रिक्सायाव गाखोनो नागिरदोंमोन, 8 निफ्राय 9 सुबुंफोरनि मोनसे हानजाया आंखौ लांखारदोंमोन आरो गोजौ इनजुरफोरजों बेंखनजानाय मोनसे गोजान जायगायाव लांदोंमोन, मगआ बुंदोंमोन। गिबियाव बिथांमोनहा 10 लाख रां हगारनायनि दाबि खालामदोंमोन। जेब्ला आं बिसोरनो बुंदोंमोन दि आं एसेबां होनो हाया, अब्ला बिसोरो दाबिखौ खमायनानै 5 लाख रां खालामो, बेनि उनाव 1 लाख रां खालामो। उनाव चैलाप्रुनि बिसि सनपा मगआ मोनसे नम्बरनिफ्राय फन कल फैदोंमोन, जेराव बिथांखौ रैखाथियै हगारनो थाखाय 1 लाख रां बिदोंमोन। गावनि हगारनायनि थाखाय सावरायनाय समाव मगआ गावनि बिसिजों सोमोन्दो लाखिनायाव जाफुंसार जायो। लांखारग्राफोरा आंनि बिमा रावखौ बुजियाखैमोन, बेनिखायनो आं बिथांखौ मुहुरी घाट चेकप'स्टनि बिबानगिरिफोरनो फोरमायनो बिथोन होदोंमोन, मानोना बिसोरो आयेन बायदियै बांलादेशआव हाबफैनाय भारतारि नोगोरारिफोरनि रेबगान्थिखौ लाखियो। बिथांजोआ बिसोरनि हेफाजाब बिदोंमोन आरो जोबथारनायाव लांखारग्राफोरा आंखौ 20,000 रांआव हगारनो राजि जादोंमोन होनना मगआ बुंदोंमोन। सासे लांखारग्राया बिथांखौ हगारनायनि बदलै गंसे मटर साइकेलाव चेकप'स्टनि खाथियाव गारहरदोंमोन। बे समावनो फन कलनि उनाव सनपाया सिमा रैखाथि गोहो BSFनि नायदिंनायाव मुहुरी घाट चेकप'स्ट बिबानगिरिफोरजों सोमोन्दो लाखिदोंमोन। बिथांनि आर'जलाइखौ मोन्नायनि उनाव BSFआ बे आयदाखौ बर्डार गार्ड बांलादेशजों दैखांदोंमोन। बेलनिया आरो मुजुमदार घाटनि सिमायाव फुंनि 11:30 रिंगायाव BSF आरो BGBनि गेजेराव मोनसे फ्लेग मिटिं खुंनाय जादोंमोन। सावरायनायनि समाव BSFआ लांखारनायनि सायाव जिंगा सिखांदोंमोन, जायनि थाखाय बांलादेशनि बिबानगिरिफोरा नायबिजिरदोंमोन। BGBआ BSFनो फोरमायदोंमोन दि चैलाप्रु मगखौ सिगांनिफ्रायनो रैखा खालामनाय जाखाबायमोन आरो चटगांवआव बांलादेश पुलिसनि आवथायाव दंमोन। बिथांमोनहा लांखारनायाव लोब्बा थानाय सासे सन्देहगोनां सुबुंखौ खानायखौ रोखा खालामदोंमोन, जेराव आद्रा थानाय दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय नायगिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। BSFनि मोनसे मावख'आरि फोसावथायाव बुंनाय जादों, BGBआ जोंनो खोथा होदोंमोन दि गासैबो नेम-खान्थिफोरा आबुं जानायनि उनाव मिस्टार मगखौ रैखाथियै BSF बिबानगिरिफोरनो गथायनाय जागोन। चैलाप्रु मगआ शुक्रबाराव मुहुरी घाट चेकप'स्टनि गेजेरजों भारताव फैफिनबाय। BSF आरो BGB मावख'गिरिफोरनि नुजाथिनायाव बिथाङा न'आव फैदोंमोन आरो गावनि नखरजों लोगो मोनफिनदोंमोन। बाथि खौरांआव दङ चिरांनि सिडली बाजाराव BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ 10 कौटि रांनि बिर सिलाराय भवन लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होदों। मैया राजबंशी हारिनि थाखाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिडली बाजार लांगोनायाव 10 कौटि रांनि बिर सिलाराय भवन लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होदों BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ।
बे हाबाफारियाव बिटिआरनि एमसिएलए सायखं बसुमतारी, एमसिएलए मानब चन्द्र सेत्रीमोनजों लोगोसे राजबंशी हारिनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। द'थि खौराङाव दङ आलिपुरदुवाराव मोनसे लामा जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा, रागा जोंनाय होंगो दोंगोआ गारिखौ सावना होयो। आलिपुरदुवारनि माहारियारि राजालामा 31नि पानियालगुरि ओनसोलाव सासे बाइक सालायगिरिया गंसे गारिजों मोगा-मोगि सौग्रावनायाव जिउ खोमानो गोनां जायो। बे दुखुनांथाव जाथाया सुक्रुबारनि बेलासियाव जादोंमोन, जेराव बाइक सालायगिरिया लामायाव गोग्लैदोंमोन आरो जायगायावनो जिउ गोमादोंमोन। रिपर्टफोरनि बायदिब्ला गारियाव थानाय सुबुंफोरनि सायाव सोंलु सिखांदों। जायगानि थागिरिफोरा दाबि खालामदोंमोन दि सानै सुबुंफोरा सिङाव दंमोन, नाथाय जाब्रबथायनि उनाव बिसोरो जायगानिफ्राय खारखोमालाङो। बेनि फिननाय महरै रागा जोंनाय होंगो दोंगोआ गारिखौ बुफायदोंमोन आरो अर सावना होदोंमोन, लोगोसे माखासे समनि थाखाय हायुंआरि राजालामाखौबो होथेदोंमोन। दान्दिसे समनि उनावनो मोनसे गिदिर पुलिस हानजाया जाथाय जायगायाव सौहैदोंमोन, जाय थासारिखौ सामलायदोंमोन। आलिपुरदुवारनि एसडिपिअ श्रीनिवास एमपिआ रोखा खालामो दि जाथाया नायबिजिरगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ गुवाहाटीआव इन्जुर गोग्लैनायनि जाहोनाव 7 बोसोरनि गथ'नि जिउ खहा, आयेन बेरेखा लुनायनि अजद। गुवाहाटीनि हाथिगाव ओनसोलाव मोनसे लुबाय थानाय बिल्डिंनिफ्राय इन्जुरा खावसे बायनानै गोग्लैनायाव सासे 7 बोसोर बैसोनि गथ'आ जिउ गोमायो। जाथायनि उनाव ठिकादारफोरनि सायाव आयेन बेरेखा न' लुनाय आरो गाहाय थाखोनि शिल्पनि दाय होनाय जादोंमोन। बुथारजानाय सुबुंनि सिनायथिखौ हासिद आख्तार आहमेद होनना मिथिनाय जादों आरो बिथाङा ब्लुबेल स्कुलनि फरायसामोन। जायगानि सुबुंफोरनि बायदिब्ला साब्रै गथ'फोरा लुबाय थानाय मावथांखिनि साखाथियाव गेलेगासिनो दंमोन जेब्ला इन्जुरनि मोनसे बाहागोआ गोग्लैयो आरो बिसोरनि गेजेराव सासेनि सायाव गोग्लैयो। बे दुखुनांथाव जाथाया गथ'सानि जिउ लादोंमोन आरो गुवाहाटी मेडिकेल कलेजनि डाक्टारफोरा बिखौ थैबाय होनना फोसावदोंमोन। 8थि खौराङाव दङ जम्मु काश्मीरनि बडगामाव बासआ हाखराव गोग्लैनायाव 3 बिएसएफ जवाननि जिउ खहा, गोबां जोखोम। मोनसे दुखुनांथाव जाब्रबथायाव जम्मु काश्मीरनि बडगाम जिल्लायाव गंसे बासआ हाखराव गोग्लैनायनि जाहोनाव 3 सीमा रैखाथि हानजा बिएसएफ रौनियाफोरा जिउ खोमानांदोंमोन आरो गोबां सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जादोंमोन। बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला गंसे 52 सीटार बास, गंसे 7 गारिनि कनभयनि बाहागो आरो हाजोआरि लामानिफ्राय गोग्लैयो आरो 40 फुट गोथौ हाखराव गोग्लैयो। कनभयआ विधानसभा बिसायख'थिनि फैगौ खोन्दोनि सिगां बिएसएफ जवानफोरखौ थिसननो थाखाय लांगासिनो दंमोन। गाग्लोबजानाय बासआव गासै सा 35 बिएसएफ रौनियाफोर दंमोन। जोखोम जानाय रौनियाफोर, जाय गासैबो गोब्राब थासारियाव दं, बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। ओनसोलारि बिबानगिरि आरो हरखाब गोनांथि सिबिथाइफोरा रैखाथि आरो रैखाथि नाजानायाव खामानि मावगासिनो दं। 9थि खौराङाव दङ सनारियाव बिजेपि दैदेनगिरिनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि चराइदेव जिल्लानि सनारिनि थागिबि सासे बिजेपि दैदेनगिरिया सुक्रुबारखालि गावखौ फोथैना लायो। थैनाय सुबुंनि मुंखौ देबजित हाजरिका होनना मिथिनाय जादों। रिपर्टफोरनि बायदिब्ला हाजरिकानि नखरा अजद होयो दि बिसोरो नंखाय होनना नंखाय खौरां फोसावनायनि फिननायाव बिथाङा गावनि जिउखौ फोजोबना लादोंमोन। हाजरिकाया गांसे सुइसाइड न'टबो गालांदोंमोन, जेराव बिथाङा सासे खौरांगिरिनि सायाव गोसोआरि दुखु होनायनि दाय होदोंमोन, दाबि खालामदोंमोन दि खौरांगिरिनि नंखाय आरो नंखाय फोरमायथिफोरा बिथांनि जिउखौ फोजोबनायनि थिरांथायाव बिहोमा होदोंमोन। न'टआव अजद होनाय बायदियै साब्रै सुबुंनि मुं मुंख'नाय जादोंमोन। बिथांनि नखरा रांखान्थियारि बेले-बेजेयाव बिथांनि लोब्बा थानायनि दाबिखौ नेवसिगारो, बुंदोंमोन दि बिथाङा समाज सिबिनायनि थाखाय बावसोमदोंमोन आरो फाव फान्दायनायनि बोलि जानांदोंमोन, जेराव गिबि रिपर्टफोरा गावखौ फोथैनायनि इसारा होयो। दुखु मोननाय नखरा नायबिजिरनो खावलायदों, जाय जाथावना गाज्रि गेलेनायनि इसारा होदों। गोथै सह'खौ सनारिनि मोनसे पन्चायत मावख'नि साखाथियाव मोन्नाय जादोंमोन। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 10थि खौराङाव दङ हाथियार गोनां दाखाथिफोरा नोगोद रां आरो फन लुथिना लाङो, गुलि गावनाय समाव खारलाङो। शुक्रबाराव 20 सेप्तेम्बरखालि गुवाहाटीनि एटी र'डआव साननि सोराङाव मोनसे आखाइगोनां दाखाथि जायो। दाखाथिफोरा बिश्वरत्न हटेलनि साखाथियाव अयाज आलीनिफ्राय नोगोद रां आरो गंसे मबाइल फन सिख'ना लादोंमोन आरो सिलाइ लागासिनो दंमोन, जायखौ बिसोरो बुथारजाग्राखौ सिगिनो थाखाय बाहायदोंमोन। नुगिरिफोरनि बायदिब्ला दाखाथिफोरा आलीनि इ-रिक्साखौबो लांनो नाजादोंमोन नाथाय फेलें जादोंमोन।
खारनाय समाव बिसोरो गुलि गावदोंमोन, थेवब्लाबो रावबो जोखोम जानायनि खौरां मोननाय जायाखैमोन। गुवाहाटी रेलवे स्टेशन पानबाजाराव दावबायारिफोरखौ गारहरबाय थानाय आलीआ बुंदोंमोन दि सानै सुबुङा बिथांनि गारियाव गाखोदोंमोन। फैफिननाय दावबायनाय समाव बिसोरो सिलाइ दिहुनदोंमोन आरो नोगोद रां आरो बिथांनि मबाइल फन बिदोंमोन। जेब्ला खाथिनि सुबुंफोरा हेफाजाब होनो नाजादोंमोन अब्ला गाग्लोबग्राफोरा खारखोमानायनि सिगां मोनसे वार्निं गुलि गावदोंमोन। आलीआ उनाव पानबाजार पुलिस थानायाव मोनसे नेमखान्थि गोनां अजद होदोंमोन। पानबाजार पुलिस थानानि सासे मावख'गिरिया जाथायखौ रोखा खालामो। नायबिजिरनाया आथिखालाव सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनो गोसो, स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।